दिनै जोंनि सिमेन्ट इउएन एकाडेमियाव थामथि गोदान फरायसा बरायनाय लोगोसे बेजों जिउ राहा दैदेननायनि सावरायनाय मेल बेखौ खुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय हांख्रायनाय बादियै जोंनि गाहाय आलासि जर'खा आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों। दा बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना गावनि बिबुंथिखौ बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ फरायसाफोरनि सिगाङाव होलांबाय। आं मिजिंथियो बिथांमोननि बेसेन गोसा बे बिबुंथिखौ खोनासंनानै जोंनि फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन आरो इयुनाव गमामायैनो जिउ राहा दानो हानाय बे मोनसे गोहोखौ मोनगोन। आंनिफ्राय बे मोनसे मिजिं आरो। देग्लाय रिजाल्टआ माबायदि जानाय? देग्लायनि रिजाल्टआ मथा मथि मोजां। मेट्रिक आनजाद HSLC आनजाद, दा बेनि फिथाइयाबो गाज्रि नङा, रिजाल्टआबो मोजां बेनाबो। बेनिफ्राय हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद बेबो मोजां। हायार सेकेन्डारियाव जोंनि फरायसालिनिफ्राय आरिमु आरो बिगियान बे मोननैबो आयदायाव फरायसाफ्रा आनजादखौ लिरदोंमोन, आनजादखौ होदोंमोन। दा बेनिनो 100% पास जादों। हायार सेकेन्डारिखौ बेसे गोबाव जादों सार खुलिनो? हायार सेकेन्डारिखौ जोङो खुलिनाया बोसोरबायाव आगान सुरबाय, बोसोरबायाव। दा बेनिनो थामथि खेब जोंनि फरायसालिनिफ्राय हायार सेकेन्डारि आनजादखौ होबाय। गिबि खेबाव बिगियान आयदाखौ जोंल' होदोंमोन। बेनिफ्राय नैथि खेबनि थाखाय आरिमु आयदाखौबो होफादों। आरिमु आरो बिगियान बे मोननै आयदायाव। बुंनो गोनाङा बेनो, जोंनि फरायसालियाव बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजोंनो लिरनाय जायो। बेनिफ्राय आरिमु आयदाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय बर' बिजोंजों लिरगासिनो दं। दिनै जों बे बोसोर मोननै जाबाय। रिजाल्टआ मोजां। आलासि महरै सोर बाहागो लाबाय सार? दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै, गाहाय आलासि महरै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनिफ्राय बाहागो लाफैदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर प्रतिमा ब्रह्म मेडामा बाहागो लाफैदों। बेखेवगिरि महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म, लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि सानै नेहाथारि, सासेया जाहैबाय दिलिप बसुमतारी बिथां आरो सासेया मुस्रिमा सोरजिला औवारि बिथां। लोगोसेनो दिनैनि बे मेहेरगोनां मोनसे हाबाफारियाव जोङो नैथि खेबनि थाखाय इन्जुर लाइसि बेखेवदों सोरजिनि फुंखा मुङै। दा बे सोरजिनि फुंखा इन्जुर लाइसिखौ बेखेवदोंमोन, जोंनि गेजेराव बेखेवनानै होलांबाय। बर' कसारि काउन्सिलनि सिफनि OSD, लोगोसे आथिखालनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि मुस्रि सुक्रेस्वर गयारि बिथाङा जोंनि इन्जुर लाइसिखौ बेखेवनानै होलांबाय।